बेलेग हारियानो माखासे हटेला बिनिनो मुभिया आरो बेसां हानि दामा गायसिनि थारमाने इसे दा बेखौनो रायलायग्लां आधा बिघा हा औ एगारना रायलायग्लां दा फाइना खन्ना साव सानांगौ फैसा मोनसाफै दासान्दि खामानि मावबाबो मोना रुबेन बुरि आया सिगां मोनदों रेशन कार्ड दंना गैया रेशन कार्ड माइरं मोनदों दा मा जेंना दङ नोंहा मा समस्या टयलेट दंना गैया itu bustu tuh video मोनसे मिटिं खामसन माने एसां न' खाथियाव बानायनो हायो बेबायदि न'सुं नैयावनो लेट्रिन पिचिनि लिरना ला पिजिजों मिटिं खालामनांगौ पिचिजों मिटिं खालामनांगौ मिथिबायना लेट्रिनखौथ' एकदम न' खाथियाव बानायनानै होयो ओंखाम जानाय न' खाथियाव बोहैनानै होयो बोरैबा बुस्थु एसे पेसेन्स थानांगोन न' जेराव मेरन बानायनाय होयो लेट्रिन गथ' गथाय सानैबो माबानानै सानैबो बिमा गैया ना देरसिन देवजय उन्दै नोंनि नामा मा मिथुन बर' आरो बिनिया फुरखित खुलुमबाय बिद्ध पेन्सन मोनो पेन्सन मोनो सानैबो मोनो बाहाय खम मोनो आरो बेसेबां मोनो 1500 बेनिफ्राय गैला मासाव स्टेटनिफ्राय माहायाव बेसेबां होयो मान्थलि 300 मोनो सिगाङाव मोनोमोन ओमफ्राय 80 प्लास बा 1000 करि मोनोमोन दाना आरो सेन्ट्रेलनिया माबा फैथ'वाखै सार टारगेटआ फैथ'वाखै स्टेटआव दंखायो नालाय इउनिभार्सिटि प्रग्राम दं सार अल्ड एज पेन्सन जाहाथे रावबो थानाङा बे विडो पेन्सन अल्ड एज पेन्सन थानाङा जेब्ला मोनो होमबानिफ्राय आं फंबायखौ शेयार खालामना फोजोबबाय नङा नोङो बिफर हेन्ड जायफोर दासिम बेबायदि बैसोनि मानसिया मोनाखै बेखौ लिस्ट खालामना ला चेयारमेनखौ बुंनानैनो लिस्ट खालामना ला अब्लानो जेला फैगोन अब्लानो बिसोरनो थालांनाय नङा नोंनियाव लिस्टआ थाखाबायथ' बेखौनो रेडिलि खालामना दा बेनो जोङो गुबुन जायगायाव हा मोनसे होगोन नों न'खौ बानायनानै दे जागोन बिसोरनि थाखाय आसनि दं गुबुन जायगायाव प्लेस खालामगोन मोनसे पइन्ट लिस्ट ससियेल वेलफेयार रायज्लायनांगोन थारमाने नेक्स्ट मिटिं मोनसे खालामगोन जोङो बेरगावआव गासैबो डिपार्टमेन्ट पिएचइ ससियेल वेलफेयार पिएनआरडि गासैखौबो लानानै नङा ओरै गामिनि आबाद दङ इनिखौ नांगोन ना इनिखौ नांगोन एसे सानै सिनाय नों सिनायो आयंसो जागोन दे होमबा नों हाखौ मोनबाय दे दाख्लै रां खुलुमना मोना सानैबो फै नोंसोरनि थाखाय आं बेबस्था खालामगासिनो दे अमा फिसिनो हागोन ना अमा फिसिनो हागोन ना बोरमा फिसिनो हागोन ना हागोन ना सानैबो रोंनानै मावो हाजिरा हालेवनाय जागोन IBS बिसोरनि नामाव मोनसे मोजां IBS 2 लाख नायनानै हायो एमजिएनखौ बिसोर होना नेक्स्टआव इमप्रुभ खालामनांगो खालि बिसोरनि लिस्टखौ खालामनांगो बेखौबो सोना हो प्लास बिसोर खामानि मावनो हायो नालाय नोङो दाउ अमा जि फिसिनो बिसोर फिसिगोन मोनसे मोजां IBS नोङो गावनो इन्ट्रेस्ट लानानै सेंग्राफोर रायलायना बेयाव बानायनो बिसिडि चेयारमेन ना मोनसे IBS हरनांगो हा हरनानै जेराव हा होगोन बे जायगायावनो साइडआव दाउनि फार्म बा माबा मोनसे मोजां बानायनानै हो दे IBS हमनानै दे एकाउन्ट खुलिना हो बिसोरनि बेंकआव नों दायित्व ला दे